जोंहा खैजोमा हानदों एसेल' माथो बुरजानि ओमफ्राय दंबावो नै सिङाव दाबायदियाव खैजोमाखौ जानांगौ दा जानानै फरमुलाया नायखाद' खैजोमा थफ्ला Suara tuh palu deh. Geli bani belum. Nih, ses geli bani. Terere. Bwisagu Bwtwrni kunci atarang bे बुस्थुखौ रायजोफोर. औ खैजोमा जानायनि दिन फैलायबाय गोखा गोखै जानांलायानो Do you understand? Udah lombar, nolai. Udah. Strawberry जाग्राया बोरो मा ब्लेकबेरी जाहैग्राया गाबोन जानोसै सेरसे जाजोबसिगोन हाहाहा एरखिसो जागोन खोमा टटेल नायनायाव एसे नुयो नोंथांमोना दा नङाबा एखे बालसो दंबावो हाबाब आगैमोन बोथोर गोदाननि अखा हादैजों ना मावा बायदि आवा फावा बैसागु बोथोरावलाय आंनि फंबाय बिसोरो नै सासे गेजेर आया आंबो जानायावल' होबावबायलै आंनि ओंख्रि बाग जाखुमाग्रा बिसोर सानैनि गेजेराव सोर सासे जाखुमायावनो राजा सोर जाखुमायाव सोर सानैनि गेजेराव नोंसोर मोनसे ओंख्रि बाहाग मोनजासिनो आङो औ दे सोर जाखो ओइ खोन्थालाय बहा ओंखाम मोनजायाखै आं दिनै जाथ'वासै दाना उन्दुबाय आङो कर'ना भाइरासनि उन्दुनानै थादोंमोन आं गिनानै बायहेरायाव ओंखारलासिनो दाना सानैनि गेजेराव सोरबा सासे जाखुमालांबाय सालि Halo लोगोफोर दोनथ'बाय बाय बाय नायलाय